हेल' गाइस, नै आं दा नोंसोरनो गुसुं मोनसे निउस लाना फैदों आरोना सर्टआव नोंथांमोनखौ एसे फरायना होदों। आं बाव लिरदों जारिमिन ब्रह्म, रसमानि सिगांनि फिसाय। ओमफ्राय बिथाङा मा लिरदों आं नोंथांमोनखौ फरायना होनो दै। नै बिसोर सानैखौ रुमाव बा स्पटफोराव लोगो मोनोबा हमनानै आंनो खोन्थाहर लोगोफोर, मानोना बे हिन्जावआ आंजों डिभ'र्स फाथैलाइ बिसिनो हायाखै दाबो। मिडियानि गेजेरजों खावलायो आंजों फाथैलाइ बिसिनानै आंखौ उदां खालामनो थाखाय, आरो हायाबा आं माबा मोनसे बेबस्था लानाय जागोन। बिसोर सानैजों मोनसे रुमाव हाबा जायागारा जमा थायो। लकेसनआ गुवाहाटि। आंनाव कल खालाम। ओमफ्राय नाम्बार होदों। बे नाम्बाराव जेराव लोगो मोनो बेयावनो मानजि लोगोफोर सानैखौबो। बै समाव बे हिन्जावआ एक्स इन्डिभिखौ लानानै गोबां गाज्रि रावजों रायोमोन। बेखौ आं सोंगोन बेनाव अन केमेरा। नोंथांमोनहा नेनानैल' था। बिथाङा गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों बेफोरबायदि पस्ट होदों आरोना।